सोरजों कन्टेक्ट खालामनाय? रावजोंबो कन्टेक्ट खालामाखै। बिना कन्टेक्टआव नोंसोर बिसिम माबोरै मोनफैखो? दे ड्रेसफ्रा सोदो। बिना कन्टेक्टआव माबोरै मोनफैखो? हेल' लोगोफोर, जे नोंथांमोना बे भिडिअखौ गोबाङानो नुबाय जानो हागौ जे एनथि ब्रह्म जे आदा जे बिथांनि चेनेलाव आरो एनथि आदा जे बिथांमोननि चेनेलाव जे बे साथाम हिन्जावसाया जे बैसो जायाखैमोन जे तामिलनाडुआव फैदोंमोन माने खामानि मावनो थाखाय जे बिथांमोनखौ जे एनथि आदा जे बिथांमोना नागिरनानै जे बिथांमोनखौ न'आव लांबाय आरोना। जे मानो होनोब्ला जे बैसो जायाबा जे दा बाहेराव फै, मानो होनोब्ला दिनै कम्पानिफोरावबो माने बैसो जायाबा मानिया लानो नागिरा आरोना, माने रिक्स थायो आरोना। नोंथांमोना जे बैसो जायालासिनो जे नोंथांमोना बिथांमोनखौ मानो लाखिदो, जे माबा मोनसे प्रब्लेम जाबा मानिया एसे गिनाय फैयो आरोना, जे कम्पानिफोरावबो आरोना। जे बैसो जायाब्ला नोंथांमोना दा बाहेराव फै, जे मानो होनोब्ला न'खरावहाय बयहाबो माने जोंनि बर' रायजो राजानिफोरनाव माने प्रब्लेम दङ, रावनिबो प्रब्लेम गैया होननानै बुंनो हाया। दिनै जों थाइसे थाइनै फैसा नांगौ जायो, बेवहाय जों बिनायाव बिमा बिफायाबो बेसेबां होगोन, बहानिफ्राय मोननानै होगोन ना। बेनिखायनो जे बिथांमोनाबो माने एसे रां आरजिनो थाखाय जे बिथांमोना न'खर सालायनो थाखाय बिथांमोना फैदोंमोन। जे दिनै बिथांमोनखौ बैसो जायाखाय बिथांमोनखौ नागिरनानै जे लांबाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नुवाखैब्ला जे नोंथांमोना नायलांदो, जे जानिखि साथाम हिन्जावसा जे बिथांमोनखौ जानिखि नागिरनानै जे मोनबाय नालाय जे हमनानै लांबाय आरोना। भिडिअआ एसे गुबुन जाबाय आरोना, जे थेवब्लाबो जे नोंथांमोना जायफोर नुवाखै, बहुताथ' नुदोंबो जानो हागौ आरो बहुताबो नुवाखैबो जानो हागौ। बेनिखायनो जे नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय, जे नोंथांमोना नायलांदो। दे मोजां खिथालाय, सोरलाबा सोरलाबा फिसाजो मोजां खिथा। नोंसिना नांगैया नैबे दा? नैबे बे सासेया दा नोंसिना? बिसिना बिफायाबो फैनो नागिरदोंमोन आरो राजु बिफाखौथ' सिनायखायो आं सानैखौ। राजु बे माबा सोरलाबा नोंसोरखौ? मनिपुरनि साना मानो थगायो नोंसोर? खोन्थाबा नोंसोरखौ बुगोन मागोन होनना बुंदों नामा सोरबा? क्लियार खोन्थाना हो। मोजां खिथा, गिनाङा। सोरजों कन्टेक्ट खालामाखै नो? सोरजों कन्टेक्ट खालामनाय? रावजोंबो कन्टेक्ट खालामाखै। बिना कन्टेक्टआव नोंसोर बिसिम माबोरै मोनफैखो? दे ड्रेसफ्रा सोदो। बिना कन्टेक्टआव माबोरै मोनफैखो? औ दा थाबाय थादों। बिसोर सानैबो फैदों? सानैल' आरो बेलेग गैला? साथाम। बेजों? जिखुनु मानसि लाफानो थाङो आरो। मोजां क्लियार बुंजोबा। ओमफ्राय जोंजों मानो थांफाय जेनेबा दे बुं। हेल' बुंलाय मानो थांफाय? प्रब्लेमा मा? हा? बुंलाय बुं। बुंदो जाहाथे जों उनाव जेबो हरना मोननाङा आरो जोंखौ थिनफिननो हानाय नङा खिन्थु। आंनि जेबो सिनायाबो मायाबो आंनोबो थांबाय। मोनसे न'नि मानसि नै जे गारियाव रेडि जाजोब्बाय गाखोनो थाखाय। जों माने कयामटर रेलवे स्टेसननिफ्राय जोङो मारुति गंसे रिजार्भ लानानै फैनो गोनां जाबाय आरोखि। औ औ नोंसोरनो फंबायमोना। आदसा नानि नोंनि नामा मा नाम गिबियाव बुंलाय? मा नाम? बाबानि नामा? मामाना? आदसा मुम्बाइ गामिनि मुङा? डिस्ट्रिक्टआ सनितपुर। बे गेजेराव थानाय ना मा नाम नानना? हा? बाबा नामा मा नाम? आइनिया? गामिया? डिस्ट्रिक्ट सनितपुर। बै नानि सासेनो नोंना मा मुं? हा? सान्दोनि ब्रह्म। बाबा नामा मा नाम? आइनिया? गामिया? आदसा ओमफ्राय नोंसोर मानो फैयामोन जेनेबा बे तामिलनाडुआव? गोसा बुंलाय, गोसा बुंलाय, मानो फैयामोन? खामानि मावनो। सोर लेंहरा नोंसोरखौ? रावबो लेंहराखै। मारैथो फैनो रोंखो जेनेबा नोंसोर बिसिम? देलाय सोरबाफोर दोनफैग्रा दं नामा? गैया।
ओमफ्राय बिसोर फरायना फराया जेनेबा ना फरायनायखौ गारबाय फरायोमोन फरायला दायो फरायनो ओमफ्राय दा नोंसोरो जेनेबा न'आव थांफिननानै फरायफिना फरायफिना हा फरायफिना फरायफिनगोन साथामबो फरायफिनगोन हा नोंसोरखौ ओमफ्राय कम्पानियाव लाबायमोन नामा लाथ'वाखैमोन मानि खारनाव लाथ'वाखैमोन मिथिदोंना मिथियाखै नोंसोर जेनेबा मानि खारनाव लायाखै बैसोनि थाखाय बैसोनि थाखाय नोंसोरबो लाथ'वाखै नोंसोर दा 18 बोसोर जायाखै जेब्ला 18 बोसोर जागौमोन अब्ला नोंसोरखौ कम्पानियाव थाब एक्सेप्ट खालामोमोन बेखायनो जेब्ला गोसोआव ला 18 बोसोर जायैनि सिगां नोंसोर जेरावबो ओंखारनो नाङा आरो फैयोब्ला मामि बाबामोनजों न'खरनि मानसिफोरजों सावराय रायलाय फै हगारनांगौ हगारनायखौ बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा डिसिसन लागोन जुदि हगार हरोब्ला नोंसोर फैथारनो गोसो जायोबा आरो नोंसोर बैसो जायोब्ला नोंसोरखौ रावबो हमथानो हाया नोंसोर फैनानै मावफैनो हागोन नाथाय खामानिया मोजां गाज्रि बेखौ डिटेल्सलि खबर लानाया मोजां बबेबायदियाव मावनांगौ बबेबायदियाव मावनाङा आरो बिमा बिफायाबो मिथिगोन जे थारैनो माबायदि कम्पानियाव जों फिसाखौ हरबा मोजां जागोन होननानै बुजि मोनगोन बेखायनो नोंसोरो एबार फैबा खिन्थु दानो नङा दे नोंसोर बैसोखौ फुरा जाहो बिनि उनाव नोंसोरो मावनो गोसो दङब्ला सोरबा न'खरनि बिदा फंबायफोर मावनाय न'खरनि जाथि बंस'फोर मावफैनाय बेफोराव नोंसोरो जुगाजुग लानानै मावफैबानो जाबाय मिथिबाय एबार नोंसोर बिदि फैला दा फैबावोब्ला मोनबावोब्ला मा खालामनांगौ नोंसोरखौ दे बिनि फिननायखौलाय मोनबावोब्ला मा खालामगोन ना फैफिनगोन नामा नोंसोरो बिसोरना बेनि दं बिसोरनाव फैफिननाय नङा दं बिसोरनाव फैफिननाय खोनादों फैफिननो सानदों नामा गोसोआव सानाखै मोजांनि बाथ्रा